हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों आरो बे शेयार खालामनाय खोथाजोंनो नोंथांमोनजों सावरायनोबो लानाय जादों। दा सावरायनो बुंदोंब्ला बेवहाय नोंथांमोनहा मा जादों फारि जोबजासिम नायलांबा बुजिनो हानाय जागोन जे बर' हालामाव दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ आरो बे ट्रेन्ड बादि खारबोगासिनो दङ। दाननै दानथामसो सिगांनिफ्रायनो बियो खारबोगासिनो दङ। बिसायख'थिनि जेनाखि फोसावदिं मेल एबा बिसायख'थिनि जेनाखि दा थासारि सोलिगासिनो दं आरो बेनि गेजेरावहायनो गावजों गाव दुंदुं हाव हाव बारनायनि गेजेरनो माने जाथावै जाथायफोराबो जालांगासिनो दङ। जायखिजाया बिसायख'थिजों सोमोन्दो दं गैया, नाथाय बेखिनि समाव जिहेतु जादों जों बेखौ गोबाङानो सन्देह खालामनो हायो आरो गोबाङानो माने बिजिरनायनिबो सम दं। दा जायखियानो खालामा मानो बेबादि दुंहाव थासारि जायोबा गोबां खाबु फलान एबा माखासे गाज्रि गोसोनि सुबुंफोरा, गाज्रि आखलनि सुबुंफोरा बेबायदिखौनो चान्स लानानै नेबाय थायो आरो बेयो माब्ला जागोन, बेबायदि जाथाया बेबायदि थासारिया माला फैगोन, बिसोरनि गेजेराव बेबायदिखौनो नायबाय थाखायो आरो जायफोर गाज्रि मानसि बिसोरो। दा खोथाया मा जादों नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बावैसो बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङाव फोसावनानै होदों, नोंथांमोनहा नुबायबो जानो हागौ। दा बेयाव मा होदों नोंथांमोननो आङो जुम खालामना होनो नागिरदों जे प्रसन्न बसुमतारीनि बिसिखौ सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांदों होनदों आरो बेयो जाहैबाय बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बाल्टिफारा गामिनि प्रसन्न बसुमतारीनि बिसिखौ सिनाय मोनै दुथांफोरा थांनाय 10 अक्ट'बर खालि मोसौ लायनो होननानै बेलासियाव न'निफ्राय ओंखारलांनायावनो आन्दाज मोनाजासे बुथारनानै गारखोमा लांदों होनदों। नाथाय दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै होनदों। दा बेखौ खौरांखौ नोंथांमोना नुनो मोनदोंबो जानो हागौ। दा बेखौनो लानानै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा सावरायनो होननानै लानाय जादों आरो बे खोथाया जाहैबाय बाक्सा होनना बुंदों, नाथाय बाक्साया बबेबा मोनसे आसामनि बायजोआव थाहैनाय गोजान जायगा नङा। दा बेयाव जायो जोंनि बर'फोरनिनो जोनोम जायगा, बर'आनो थायो आरो बे जाहैबाय बड'लेण्डनिनो मोनसे मिरु जायगा, जायनाखि गेजेर बिन्दो महरै दंगासिनो दङ। दा बेबादि जायगायावनो जुदि बर'फोरा बर'नि जायगायावनो जुदि उदांस्रि गैयाब्ला बबे जायगायाव उदांस्रि मोनबावगोन आरो मानि थाखाय बर'फोरा बेबायदि गावनि हादोर बिदोंमोन, नाथाय दिनै मा नुगासिनो दङ। दा बेबायदि थासारिया जोंनाव मारै फैगासिनो दङ, दा बेफोरखौ गोबां साननो गोनां जानानै फैदों। दा बेयावहाय नुनो मोननाय जागोन जे जोङो गोजोन होननानै जों गोजोनखौनो नागिरबोगासिनो दङ। बायजोआव जाहेथु बायदिसिना जाथाय जाहैयो जोंनि मानसिफोरा गोजान जायगायाव, बेफोरखौ दोनथ'दो, नाथाय जोंनि जायगायावनो गावनि न'आवनो जों माबायदि गाज्रि जाथाय जागासिनो दङ, गावनि न'आवनो जों माबायदि बुथारखोमा जागासिनो दं इनायै। बे जाथाया माने दानि गोदान नङा, गोबां समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेफोरखौ नोजोर बोनो गोनां जानानै फैबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा, बेखायनो आं फंसे बाथ्रा बुंबोदोंमोन गोजौआव, नोंथांमोनहा नुदोंमोन जे बिसायख'थिनि जेनाखि दुंहाव थासारि, दा बेयावहाय जोंनि मानसिफोरा माने गेदेमाफोरा फ्राय जोङो रावखौबो टारगेट खालामनानै बुङाखै आङो, अब्लाबो नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जागोन माने गोदोनानै थाजोब्बाय। बे समाजनि माखासे मोजां खामानि, मोजां बिथिंखौ जोङो नायनांगौनि फारसे जोङो आन्दायनाय फैबाय। दा गावजों गावनो जोङो मुं लालायनो, मुं खारिलायनो एबा गावजों गावनो जोङो बाथ्रा बुंलायलायनो हायै अबस्था जानानै फैनाय बेखौ नुनो मोनगासिनो दङ। दा बेबायदि हालोदावनो सुथुरफोरा जोंखौ चान्स लायो। दा बेखायनो बुंदों जोङो बिसायख'थिनि समानो जेलाखि फैयो थाङो आरो बियो जोंनिया आसामाव खेबथाम खरि बियो फैबाय थांगोन, जेरै बिटिसि एसेमब्लिनि थांगोन आरो आसाम एसेमब्लिनि थांगोन आरो मोनसेया जाहैबाय एमपि बा जोंना लकसभानि थांगोन। बे फैयो थाङो थांबाय थागोन, नाथाय जोंहा हारि हिसाबै गसंनानै थानांगोन। बेखायनो जोंहा हारि हिसाबै गसंनानै थानांगोनब्ला जोंनि नैबेबादि माखासे गाज्रि खामानि, हारिनि सायाव इनाय अनागारि खामानि मावनायखौ जोङो होबथानो नाजानांगोन आरो बेबादिखौ जोङो संदाननायाव जोङो मैखोम बिहोमा होलायनो हानाय जानांगोन। दा जायखिजायानो जाया मानो, जायहा जायखि हानजायाव थाया मानो, जायहा जायखि बिबानाव थाया मानो, बिथाङा बै बिबाननि जानानै मावाबाबो गावनि बेक्ति हिसाबै जोङो बेफोरबायदि हाबाफोरखौ होबथानायनि, बेफोरबायदि हाबाफारिखौ, बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ जोङो नायबिजिरसंनायनि एबा बाथ्रा बुंनो हानाय जानांगोन एबा जोङो बेफोरखौ जोङो समाधान खालामनो हानाय जानो नांगोन आरो। दा बेखौनो आं खावलायहरदों दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबांथार गासैबो बिथिंनि आफादफोरखौनो आं खावलायहरनो लुबैदों जे आरो साफ्रोमबो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन नायग्राफोरखौबो आं बुंहरदों जे जोङो जोंनि हायाव जों उदांस्रि मोननांगौबा जों फार्स्टआव जों सांग्रां जानांगोन आरो जों खौसे जानो नांगोन। खौसे नङाबा जों मालाबाबो जोंनि
हायावनो जों उदांस्रि मोननाय नङा, जोंनि न'आवबो जों उदांस्रि मोननाय नङा। दा बेयो रोखा आरो बेनि एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना दिनैनिखौ नुदों आरो बे दिनैनिल' खोथा नङा, सिगांनिफ्रायनो नोंथांमोना नुबोगासिनोबो दङ। दा बेखायनो जों बेखौनो बुंनो लानांगोन, जों सांग्रां लानांगोन आरो फारसेथिंजाय बेफोरखौ मोनफ्रोमबो आफाद, मोनफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा बिनि सायाव गोथौयै बिजिरनानै गोख्रों सांग्राङै राहा लानो नांगोन। दा आसा खालामो बिथां प्रसन्न बसुमतारीनि जिहेतु बिसोरखौ बुथारनानै गालांबाय, बेनि दायनिगिरिखौ थाबैनो मोनगोन आरो बेखौ संदाननायाव पुलिस बिफान आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादजों लोगोसे गेदेमा बिथांमोनहानो नारसिननानै होगोन आरो रायजो राजायाबो बेखौ मदद खालामगोन होननानै मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।